तो हेलो गाइस वेलकम बैक अगेन आं मोनसे गोदान भिडिअ गासिबो जाफिनलायबाय भिडिअ बानायनायनिथ' जेबो रिजन गैयामोन आरोना नाथाय आं भिडिअखौ बानायनो गोनां जाबाय मानो होनबा भिडिअखौ बानायाबाथाय जानाय नङा मानोना ओंखायनो आं भिडिअखौ बानायथारबाय आरोना भिडिअ जागायनायनि सिगाङावनो बयबो जै बर' हारि होनना लिरना हरबानो जाबाय आरोना कमेन्ट बक्सआव नायमानोसै दिनै बेसेबां कमेन्ट फैयो जै बर' हारिनि लेंग्राबाबो आं थाबैनो फैबाय आरोना जेनेबा आं बिराद लासिंसिं मोनदों आरोना आरो लासिंसिं मोननायनि खोथायानोखा बेयो मानि थाखाय लासिंसिं मोननानै जानो बयबाबो लासिंसिं मोनगोन खोथायानो ओरैबायदि माने क'क्राझारनिफ्राय कमेन्ट हरगासिनो आरोना मानसिफोरा सोरबा सोरबि जाय आंनि हेटार्स बिसोर माने कमेन्ट हरगासिनो आरो नै नायला लाबानो जाबाय नै स्क्रिनाव नोंथांमोना नुदो कमेन्टखौ सासे हिन्जाव मानसि आरो सासे हौवा मानसि हरदो आरोना कमेन्टखौ सासे सिख्ला मानसि जालांनाय बेफोरबायदि कमेन्ट हरनो हायो आरोना बेफोरबायदि मान डेन्जार आं नुफेराखैमोन आरोना आरो मेन खोथाया बेनो जे आं दिनैसिम क'क्राझारखौ लानानै दिनैसिम कन्ट्रभार्सिबो क्रियेट खालामाखै आरो खालामनोबो साना आरो नोंथांमोनानो मिथिखायो आं दिनैसिम कन्ट्रभार्सि माला खालामफेरनाय ना दिनैसिम आं रावबो कन्ट्रभार्सि खालामाखै आरो दिनैसिम रावबो साबस्क्राइबाराबो बुंनो हाया आंनि फेमिलिया रावबो बुंनो हाया जे आं सोरखौबा नाम लानानै गाज्रि रायदो आरो कन्ट्रभार्सि आं गोजानाव थाखायो आरो कन्ट्रभार्सि आं मालाबाबो खालामनो साना आरोना माने बुंदो आरोना इयो राजु बसुआ बुंदो आरोना बसुमतारी खोमा टाइटेला बे बुंदो आरोना क'क्राझाराव थांबानो आंखौ बुथारगोन होनना बुंदो आरोना आरे भाई साबेसे मानसि बुथारफेरखोलै बे खोथाखौ लानानै मोनसे आं दाख्लै लाइभ बुंदोंमोन आरोना लाइभआव सोरबा सासे सोंहरदोंमोन आरोना आंखौ ओमफ्राय बुंहरदोंमोन आरो आदा क'क्राझारनि हिन्जावखौ नाफिनदोलै सासे होनना बुंदोंमोन आं बुंदोंमोन आरो नमस्कारलै भाई आं क'क्राझारनि हिन्जाव मालाबाबो लाला बे खोथाखौ लानानै बिराद गाज्रि मोनदों आरोना सोरबा आरे क'क्राझारनि सिख्ला लागोन लाया हिन्जाव लागोन लाया बे आंनि गोसोनिसो खोथा नाथाय आङो जबसो बुंदोंमोन आरोना इखो आं लालालै मालाबा क'क्राझारनि हिन्जाव बे खोथाखौनो सोरबा बिराद रागा जोंदों माने गामियावनो इदि एकदमबारे कारेन्ट खुन्था गायजोब्बाय आरोना ओइ नै लाइन इथिंबो गायजोब्बाय इथिंबो गायजोब्बाय आरो ओमफ्राय कारेन्टसो थांसिगोन आरोना माबाया ट्रेना माइफ्राबो गोगोम रजबजोब्बाय नै आंना लानो हागोन नोंथांमोना मोनाबिलि समाव जोबोद समायना नुयो आरोना बे खोथायाल' नङा आं जे दाख्लै रानिनि लोगो सिस्टार फैदों होनना बुंदोंमोन ना बे खोथाखौ लानानै सिस्टारानो एफा गोबाव थायो नामा होनना बुंदों आरो बेसे गोबाव थाया बे जोंनि फेमिलिनि खोथा आरोना नोंथांमोना इमान माबा साननो नाङा बेफोरखो ओमफ्राय आरो आं जेब्ला स्टेसनाव दोननो थांदोंमोन आरोना होमबाना बे समाव सरि आरोना सिगाङावनो हाक खालामनायानो बिसोरनि थाखाय बिराद गोथार खोथा आरोना बुंनो गोनांबा हाक खालामनाया नर्मेलसो हाखौ नोङो गुबुन कान्ट्रिफ्राव नाय जेनेबा गुबुन कान्ट्रियाव खालामदों नालाय जोंनि बड'लेण्डआव बेफोरबायदि सलिया बेफोरबायदिथ' बुंदों आरोना गोबाङानो नाथाय खोथाया बेफोरबायदि नङा हाक खालामनायाव जेबो जाया लोगोफोर मिथिबाय हाकआ जास्ट नर्मेलसो मानसिया जुदि अबावबा जार्नि खालामनो थांदों ना अबावबा जुदि थांदो जेनेबा अबेनिफ्रायबा फैदो बे समाव हाक खालामनाया नर्मेल जाखायो आंनि हिन्जाव लोगोबाबो हौवा लोगोबाबो आं हाक खालामना हरखायो आरो बिनानावबाबो बिमाबाबो बाबाबाबो बयखौबो आं हाक खालामखायो हाक खालामनाया जुदि इमान क्राइमबाथाय बेखौ नोंसोर सरकारजों आन्दलन खालामबानो जाबाय आरोना इमान हाक खालामलायो होननानै सरकारजों आन्दलन खालामहैथां जोंनि आसामाव बेफोरबायदि हाक खालामनायखौ बन्द' खालाम जोंनि बड'लेण्डआव बेफोरबायदि हाक खालामनायखौ बन्द' खालाम होननानै सरकारनो नोंसोर नटिस हर सरकारा होमब्ला बन्द' खालामनो हागोन बबे खिथाबावल' लिरनाय दंलै लोगोफोर बुंलाय बबे खिथाबाव लिरनाय दं हाक खालामनाया क्राइम होननानै आं भिडिअखौ ट्रेनालियाव फैनासो हायाबाबो बुंनो गोनां जादों आरोना मानो होनबाथाय बेफोरबायदि खोथाखौ आं न'आव बुंनो हाया आरोना मानो होनबाथाय मोननैसो माने बेड वार्डबो सोना होदेरनाय जायो मालाबा समाव बेनि थाखायनो माने होख्रावनाबो भिडिअ बानायनो हाया जायो आरोना बेनि थाखायनो आं न' भिडिअखौ बानायाखै आखायाबो हामखायाखैनो आंना नै आसिया बायनाया लास्टआव बेखौनो बुंनो सानो आरोना आं लोगोफोर आङो धेमाजि क'क्राझार बेफोरबायदि लानानै आं कन्ट्रभार्सि क्रियेट खालामनो गोसो गैया आरोना मानो होनबाथाय कन्ट्रभार्सि होननाय मोनसे बुस्थुआ बिराद गाज्रि आरोना आरो आं बेनि गोजानावबो थाखायो मानो होनबाथाय आं कन्ट्रभार्सि होननायखौ मोजांबो मोनखाया नोंथांमोना दिनैसिम आंखौ सोरबा कन्ट्रभार्सि जानायबो नुफेरखायाखै आङो खालामनोबो साना आरोना कन्ट्रभार्सि बेफोरबायदि नांलाय खमलाय खालामनालाय मा लानो मोनसे डिस्ट्रिक्टखौ लानानै मोनसे डिस्ट्रिक्ट बेफोरबायदि नांलाय खमलाय खालामनालाय मा मोननोना आरो जों बयबो बर'सोखा आरो बर' नांलायना जों मा मोननो आरो आङो नोंथांमोननि सिगाङाव बुङो आरोना जाय आंखौ हेट खालामो आंनि भिडिअखौ नायबानो जाबाय आरो आं नोंसोरखौ बुजायनो थाखाय आं सासे गियानि मानसिबो नङा आरो इमान गियान पेलिबायबाय थाया आङो जुदि नोंथांमोन इमान गियान नांगौ जाबाथाय दखानफोराव मोनगोन खोमा बायनानै लायबानो जाबाय खिन्थु आं गियान होनाया आरोना सासे सानै मानसिनि थाखायथ' जों बेफोरबायदि नांलाय खमलायथ' खालामनो हायाना जों नांलायगोन खमलायगोन ससियेल मिडियायाव हाल्ला जागोन ओमफ्राय बदनाम सोर जागोन जों बर' हारियासो नोंबो बर' आंबो बर' बेनिखायनो मानोथो हेट खालामबाय थानो गोसोनिफ्राय लाभ इउ आंना बिमा बिफाया बेफोरबायदि फोरोङाखैबो आरो आं बेफोरबायदि बुंनोबो गोसो गैया आरोना मालायजों नांलाय खमलाय होननानै बुङाखै आइया बाबाया बेनिखायनो आं मालायजों नांलायनोबो गोसो गैया खमलायनोबो गोसो गैया आरो नोंथांमोना जुदि मा रायलायनो गोसोबाथाय इन्सटाग्रामाव कमेन्ट खालामबानो जाबाय आङो फन नाम्बार हरगोन आराम रायज्लायहरगोन आं लोगोफोर न'आव थांबाय थानोसै आं बारा बेनि सोमोन्दै रायज्लायबाय थाला जाय आंखौ हेट खालामो नोंथांमोना इन्सटाग्रामाव थांनानै आंनिफ्राय फन नाम्बार लानो हागोन आरोना ओमफ्राय रायज्लायनो गोसोबा आराम रायज्लायहरनो हागोन आंजों बिदि बुङा जे जोंनि धेमाजियाव फैबाथाय नोंसोरखौ बुथारना हरगोन बुनानै हरगोन बेफोरबायदि बुङा आङो नोंसोरबो जोंनि धेमाजियाव फै आंबो नोंसोरनि क'क्राझाराव थांगोन आरामसे मिलायलायना थागोन मानो होनबा जों बयबो बर'नि फिसा जों बयबो मिलायना थानांगोन आरो जों गावनो जुदि नायनोबाथाय गुबुन हारिया जोंखौ ओरैनो मुगैखागोन आरो ओरैनो मुगैजागासिनोखा आथिङाबो लेंग्रा आंना थाबाय थाजानाय नंला ओंखायनो आङो लासै थांसै दाउ ओंखारो नै
ओइ मोसौखौ माबायावसो नुयो आथिङा बाहाय नै माराम खाजोब्बाय आथिङा मुलि खानाया नै दानाबा ट्रेनालि साइडथिं थांला आरोना मानो होनबाथाय ओरै थाक थाक दों नालाय बिराद खस्थ' मोनो थाबायनो थाखाय आथिङा गोलाव गोलाव हरनाय नालाय आमाइला न'थिं बारस'लांसै ओमफ्राय लामाथिं थांसै थांसै दानाबा लोगोफोर नैथिं अमा आदार होनो थाखाय आइया अफ्रि लादो आरोना आंनि लानिफ्राय लांदो बोथोरा जुदि माइ हानायबाथाय जों सिद्दा थांनो हागौमोन आरोना बेखिनियावनो न'आनो बेखिनियावनो आरोना न'आ स' लोगोफोर न'आव मोनफैफिनबाय आरोना आङो अब्लाबो मोजाङानो जाबाय दा बर्थमान गासैबो मोजाङैनो जाजोब्बाय नोंथांमोननि अननायाव नोंथांमोननि प्रियाव आङो थाबैनो रिकभार खालामनो हाबाय आरोना आरो एकदमबारे मोजाङैथ' रिकभार खालामनो हायाखै खिन्थु आसा खालामो थाबैनो एकदमबारे मोजाङै रिकभार जागोन होननानै आरोना नोंथांमोना बेफोरबायदिनो अननाय होबाय था बेफोरबायदिनो सापर्ट खालामबाय था आरो आं सिगांसिम जौगालांनो हाथों नोंथांमोननि सापर्ट नांगोन नोंथांमोना सापर्ट खालामबासो जौगालांगोन आङो थ' बेखौनो बुंजायो दे रावखौबो हेट गैया गोसो सिंनिफ्राय गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय आरोना बयनिसिमबो लाभ इउ एन्ड थेंक इउ स' माच लास्टाव बयबो खेबसेबाव बुंबावबाय आङो लास्टाव बयबो जै बर' हारिनि लिरना हरबानो जाबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना बयबो जै बर' हारिनि लिरनानै हरगोन आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना बे ब्लग भिडिअ नङा नालाय बेफोरबायदि बुङाबाबो जागौमोन होमबाबो बुंबाय आरोना बाय बाय लाभ इउ